खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बे समाव जागायबाय रायजोआव गासै 126 विधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननाय हाबाफारि आरो गिबि खेबनि थाखाय एबा भट साननाय लोगो लोगोनो रायजोआव 126 विधानसभा बियाबनि गेजेराव गासै मोन 15 विधानसभा बियाबाव बीजेपी राजखान्थि दोलोआ लिडिं लागासिनो आरो कंग्रेसआ मोनबा लिडिं लागासिनो रायजोआव दासिमहालागै बीजेपीनि लिडिं लानाया गासै मोन 15 आरो कंग्रेसआ रायजोआव मोनबा लिडिं लागासिनो दं जेराव रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया 8 बाजिनाय लोगो लोगोनो जागायजेनबाय आरो बे जागायनाय लोगो लोगोनो रायजोआव दासिमहालागै बीजेपीनि जा एनडीए बे एनडीएआ गासै मोन 15 विधानसभा बियाबाव लिडिं लागासिनो दं आरो कंग्रेस दोलोनिफ्राय गासै मोनबानिबो बांसिन लिडिं लागासिनो दं लोगोसे बिटिसिनि जा मोन 15 विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननायाव बे समाव दासिमहालागै एबा 8 बाजिनिफ्राय दासिमहालागै जा जागायनाय भट साननाय जागायनाय बे भट साननाय जागायनायाव बीपीएफ राजखान्थि दोलोआ बांसिन लिडिं लागासिनो नैथियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ लिडिं लागासिनो दं बिटिसिनि गासै मोन 15 जा विधानसभा बे विधानसभा बियाबनि गेजेराव इउपिपिएल आरो बीपीएफआ सेथि थाखोआव लिडिं लागासिनो आरो इउपिपिएलआ नैथि थाखोआव लिडिं लागासिनो दं बे समाव फिन फोरमायबावदि रायजोनि गासै 126 विधानसभा बियाबनि गेजेराव बीजेपीआ मोन 15निबो बांसिन लिडिं लागासिनो दं आरो कंग्रेसआ मोनबानिबो बांसिन लिडिं लागासिनो दं आरो बेबायदि नोंथांमोननि गेजेराव मोनफानि उनाव मोनफा रायजोनि 126 विधानसभा बियाबनि जा भट साननायनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ नोंथांमोननि गेजेराव जों एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों बेबायदि नोंथांमोननो जों दिन्थिलांबाय थागोन खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आसाम विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननायनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बे समाव जागायबाय रायजोआव गासै 126 विधानसभा बियाबनि जा भट साननाय बे भट साननाय हाबाफारि आरो गिबि खेबनि थाखाय एबा भट साननाय लोगो लोगोनो रायजोआव 126 विधानसभा बियाबनि गेजेराव गासै मोन 15 विधानसभा बियाबाव बीजेपी राजखान्थि दोलोआ लिडिं लागासिनो आरो कंग्रेसआ मोनबा लिडिं लागासिनो रायजोआव दासिमहालागै बीजेपीनि लिडिं लानाया गासै मोन 15 आरो कंग्रेसआ रायजोआव मोनबा लिडिं लागासिनो दं जेराव रायजोआव विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया 8 बाजिनाय लोगो लोगोनो जागायजेनबाय आरो बे जागायनाय लोगो लोगोनो रायजोआव दासिमहालागै बीजेपीनि जा एनडीए बे एनडीएआ गासै मोन 15 विधानसभा बियाबाव लिडिं लागासिनो दं आरो कंग्रेस दोलोनिफ्राय गासै मोनबानिबो बांसिन लिडिं लागासिनो दं लोगोसे बिटिसिनि जा मोन 15 विधानसभा बिसायख'थिनि जा भट साननाय बे भट साननायाव बे समाव दासिमहालागै एबा 8 बाजिनिफ्राय दासिमहालागै जा जागायनाय भट साननाय जागायनाय बे भट साननाय जागायनायाव बीपीएफ राजखान्थि दोलोआ बांसिन लिडिं लागासिनो नैथियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआ लिडिं लागासिनो दं बिटिसिनि गासै मोन 15 जा विधानसभा बे विधानसभा बियाबनि गेजेराव इउपिपिएल आरो बीपीएफआ सेथि थाखोआव लिडिं लागासिनो आरो इउपिपिएलआ नैथि थाखोआव लिडिं लागासिनो दं बे समाव फिन फोरमायबावदि रायजोनि गासै 126 विधानसभा बियाबनि गेजेराव बीजेपीआ मोन 15निबो बांसिन लिडिं लागासिनो दं आरो कंग्रेसआ मोनबानिबो बांसिन लिडिं लागासिनो दं आरो बेबायदि नोंथांमोननि गेजेराव मोनफानि उनाव मोनफा रायजोनि 126 विधानसभा बियाबनि जा भट साननायनि रिजाल्ट बे रिजाल्टखौ नोंथांमोननि गेजेराव जों एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों बेबायदि नोंथांमोननो जों